बरायलायबाय लोगोफोर नोंथांमोन बयखौबो नैबे मोनसे गोदान भिडिअ दिनै आङो नोंथांमोननि थाखाय मोनसे भिडिअ लाबोनो हास्थायबाय लोगोफोर बे भिडिअआनो जागोन जोंहा दिनै खामानि मावनायनि भिडिअ दै आङो दिन्थिगोन नोंथांमोननो माने जोङो दा मोनसे जायगायाव दंफैयो आरो ना नैबेयाव माने एसे खामानि मावदों नै दिनै आदैया होगासिनो जोंना साफाय अभियानावसो दै दिनै माबा मोनसे जोङो खामानि मावनो नागिरदों आरो ना बेयाव दा ओमफ्राय लबर दंफांखौ दानफायबाय जोङो नै दानफायजोबनोसै ओमफ्राय आरो बिथिं दा मा खामानि मावलांनाय जायो बेखौ नोंथांमोननो दिन्थिलांबाय थागोन आरो आंना लोगोफोर माने जोंहा लबरा अक्सिजेननि थाखाय थारमाने मोजां नङा दे बेनिखायनो जोङो बेखौ दाननानै गारनाय जासिगोन आरो ना मानसि जानो गोनां अक्सिजेनखौ माने लबर दंफाङा जायो नालाय बिरादनो ओंखायनो दानजोबनोसै बे लबरखौ रुवा लाबोनांगौलै आदै है गैया सान्दुं गोसायावथ' जों खामानि मावनो हाया नालाय अखाबासो मावोलै जोङो जागोन है मा बे जावनायानो जाखागोनबा गेजेरावबो थानांगौलै फांसेसो मोजां नुयो मिथिबाय बबेबा फांसे बे मोजांखौनो दोनदो गेजेरावलै एसेल' ओरै गुल हो ना आदार हैग्रा थाथोंब्रा गेजेराव मोनसे फांसे बेखौ गिदिरखौ दालाय जोंखौ बोराय जाबावबा दोंखौसो गोमानांगौ बेफोरखौनो माइ गोथां सुनांगौ उखुन्दै अयथासार गयो सोमहै गोथां थान्दा थान्दासिन इलान्दा होनो दिनैखौ दानलाय गुल दानलाय नों मोनसे थाइखौ दानदो गुल दानलाय आं लोगोफोर माबा मोनसे खामानि मावनो नागिरदों होननानै दंफां दानदोंमोन होनना बुंदोंमोन ना नायदो नैबेयावनो खामानि मावदों आरो ना मोनसे फख्रि दङमोन थारमाने नैबे फख्रिखौ साफा खालामदों ओमफ्राय आरो लोगोसे फख्रिखौ बारायदेरनो नागिरदों आरो आं ना लोगोफोर साखरि बाखरि गैया नालाय फख्रि बनायनानैनो माने मा होनना बुङो ना फिसिनानै जानोसै आरो उनावहाय ना लोगोफोर नैबेयाव ओरै फारसेथिं बागान दङ लबर बागान गय बागान दङमोन बेनिफ्राय सिगांनि भिडिअफोरावबो आङो दिन्थिबोबाय थादों नैबेखौ मथा मथि आं 4 बिगासो फख्रि जावनानै बेयाव ना फिसिनायनि राहा लाबाय आरो ना लोगोफोर माथो खालामनो आरो ना नैबेथिं पार्टनारफोरा होगासिनो नैबेयावनो मा खालामदोंथाय बिसोरो बेयाव बिदिनो हरदों ना माब्लाबा नोंथांमोना सोरबाफोर फैनो गोसोबा फैनो हागोन दिनै ना फिसिनोसै दिनै गाबोनथ' ओरैनो थानानै जेबो मुलाम्फा गैया बेनिखायनो बेयाव नाखौनो फिसिनो सानबाय आरो आंना लोगोफोर ओइ কি খবর উঠিব ইয়াতে উঠিব যা উঠিবি होगासिनो जोंहानि बिदिनो ड्राइभारा दे लोगोफोर नायलांबाय था आङो दिन्थिबाय थागोन बिदिनो नोंथांमोननो सानबैसेसो लागोन मिथिया फख्रिया एसे फिसा दंखायोमोन नैबेखौ एसे गिदिर खालामनो नागिरदों आरो ना लोगोफोर एसे गिदिर खालामनोसै माने
दिनै गाबोन नाजोंबो थारमाने सोलिनो हायो मोजाङै जोथोन लायोबा मोजाङै आबाद मावोब्ला बेखौनो आंबो थांखि खालामनानै टारगेट लाबाय आरो ना फिसिनोसै होननानै माने जोंहाथ' थोखाया नाया नोङो मार्केटाव एभेलेबेल ना नांगौ जायो जोंनि दानि मानसिफोरा दैलि ना बेदर नङाबा जानोनो हाया आरो ना बे हिसाबैनो बेनिखायनो जोंनि ना मार्केट बेफोरो थारमाने थैनानै थाङा आरो ना माने हाफोर ओरैनो दङब्ला फुख्रिफोर जावनानै ना फिसिनायनि राहा ला लोगोफोर नोंथांमोनाबो आंबो बेखौनो राहा लादों दा नायनि बेसेबां साक्सेस जायो गासै आङो बेयाव 4 बिगासो फुख्रि जावनाय जागोन आरो ना लोगोफोर 4 बिगासो फुख्रि जावनाय जागोन ओमफ्राय जोंहा नै बिथिंनि लोगोफोरा माखासेफोरा बेयाव जिरायलायबाय थादों दे आंनोबो जुनार एसे बेयावनो जाबाय लोगोफोर एसे माने जिसिबि मावबाय थादों ना पकलेन मेनेजार नै बिथिंनि जोंहा नै बावना अनिल सार जुनेल गामब्रा दङ कबिन दङ नैथिंनि नै जुनेल पकलेन मेनेजार सोरनोबा पकलेन नांगौ जायोबा कन्टेक्ट खालामनो हागोन लोगोफोर अनिल सार इथिंना हरलाय खनसे बावना बावना थांबाय